BJP ni meeting tiniwa aro block hatayo bokre community hall जों meeting o थांदोंफोरो लामाव अट' बाथागो प्राय 20-30 जन मतन बरक नाय अबहाय जों कासुय नर बियां थाना नाय जों जम्पै जला ओ थानाय माने जम्पै जला ताहनि थानायनि साव जम्पै जला सिने meeting दङ नि जों साका एके बरनो थांनानै दारे दे ए बोरै जना तायाखदि बोरै बोरै बता बेबां बदि बयबो थारे खिबिदि हामै जों कक साव ओंगा माके गोबां मा बरन थानि लाथारक सरक चेननि लाथारक तो फाइनाय सनो गारि चर सागुरि पाइखा गुरि ओइनाय सनो अट' बिसिङाव याक सरा ओइ सिनि खाखलाबो याक रो ओइना बर सनो एटा खायो थापार तो रमानि साकरो लाथां के कलम तो बे गारि दोगलाम ते सुका गयो माके सुका गयो अगले रगो सुकाना नायो के हायाको दादा हनि जों कयलाय मां से गारि कोनो मते देखाय फाय जों आरो जे लाथा बाय सुकाना नायफोराव गबा जों साका हाया दादा जों गखराव तेपरा सानबला नंग ताम अब हायखानिया नांहै सापुर बर साव अ बीजेपी खायने रावना बथारि खिबिनाय हनि साव अब हाके गोबां मानसिनि बोरै पाजना थानाय जतन जों खाखलाबो याग्रो जागबायखा अमा हाके बर लुटपाट खायने जों गारि बिसिङाव यां दादा ओइ मांसे एटेक खालायो हाके सिनि बेग वाहायनो बोसोर रां गोनां खा बोसोर बरनि रां दं बेग सेगैतो फायदि यां बेग सेगैतो फायदि हनि बेग राव बाहाय सेगनानि नायो अब हाके को याथला राव गारि दै बुमानि गारि दुइटा समय जम्पैयाव जों मिटिङाव थांमानि बिजेपिनि मिटिङाव थांमानि बुलार गारि बाय उजानिङै हांगा जम्पै लामानि गेस अफिस बिसांग तिपरा मथानि बरक 80-90 जना मथंगाना लाथा सें चाको गुलाय आबाय कतैजा हांगा सिंना थांमानि कांगा बरा लामाव बाथागै लामा कजार बाजावै सिन गारिना बाथागै सिन देबरना चाबि फाच सेवै दिखलाय बुका हांगा जतन बुका आनो बुका फिगं रगा एकदम रगने रका लाथा खटम बुकै बखर सुकाका हांगा सिं बोला सिन जागा अस्त्र करे सिं बो याक बादालिया बुजागन सिन गारि बेकलाय आइना र सबाय आको बिबां रेसि हका सिं बेकलाय हका